खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय महरै थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेलखौथ' नायनानै मिथिखाबाय दिनैनि भिडिअआ माबायसा जागोन नोंथांमोना आं बुंबाबो बिलिभ खालामगोन ना खालामा आं मिथिया खिन्थु दिनैसिम आङो हारसिङै रटि बानायनानै जाफेराखै आरोना माने जादों रटिखौ माने मा होनो दखानफोराव बायनानै जादों हटेलफोराव ओमफ्राय आरो जोंहा मामिया बानायनानै जाहोदों आरो स्पेसियेलि जोंहा आब'आ बानायनानै जाहोदोंमोन आरो सिगाङावहाय खिन्थु गाव हारसिङै बानायनानै जाफेराखै आङो ओमफ्राय दिनैहाय उपाय गैया आं बिराद माने रटि जानो लुगैबाय नालाय बेखायनो एसे संना नायनोसै माबायसा जायो I hope मोजां जागोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आं रोङि जेबो बुस्थु गैया हले आं दै लोंनो माय बानायनायनि सिगां पुरा दै सै लोंनानै रेडि जाना लानोसै आरो आङो नेल एक्सटेनसन गैयाबा माने नेल पेन्ट खालामबाथाय इदि खुस्रा खुस्रा इदि बख'फ्लांजोबो आरो स' बेखौहाय आङो नेल पलिश रिमुभारजों रिमुभ खालामग्रोनो माने आखाइजों नागोनथ' लेथ्रा जागोन ना बेखायनो स' बेखिनियावनो आं नोंथांमोनजों आंनि माखासे स्किन केयार प्रडाक्ट्सफोरखौहाय शेयार खालामनो सानदों स' बेफोरनो जाहैबाय इटारनेल आयुर्वेदा लेमन एन्ड हानि फेस वाश आरो लोगोसे इटारनेल आयुर्वेदा स्किन लाइटिं अइल स' फार्स्टआवनो आङो इटारनेल आयुर्वेदा स्किन लाइटिं अइलखौहाय एसे दिहुननानै लानोसै बारा नङा आरो 3 ड्रपसो ओमफ्राय बेनि उनावहाय आङो जेन्टलि माने मोखाङावहाय मासाज खालामगोन आरो ओमफ्राय बेखौहाय मासाज खालामनानैहाय 5 to 7 मिनिटसालागि दोननानै होदो माने स्किनावहाय मोजाङै अबजार्भ जानायनि आरो ओमफ्राय जाखिनि खामानि मावनांगौ दङ स्किनावहाय बेखौ मावथोंसै बेनि उनावहाय जोङो एप्लाइ खालामगोन इटारनेल आयुर्वेदा लेमन एन्ड हानि फेस वाश ओमफ्राय बेयो मोनसे फमिं फेस वाश आरो ओमफ्राय नै नोंथांमोना बैखौ बख'नाय लोगो लोगो नुबाय नैबेयावहाय फेनफोना ओंखारगोन जिहेतु फमिं फेस वाश ओमफ्राय बेखौहाय एकदम जेन्टलि माने लासै लासै बेफोरबायदि फिदिंनानैहाय गासैबो मोखांखौहाय फुदो ओमफ्राय सुहैदो नोंथांमोनाथ' मिथिखायो लेमन एन्ड हानिया जोंनि स्किननि थाखाय बेसेबां इम्परटेन्ट आरो नोंथांमोना दा नुगासिनो आंनि स्किनखौहाय सिगांनिफ्राय एसेबाबो ग्ल'यिं बा मोजांसिन जासिननाय स' आसा खालामो आं नोंथांमोनाबो बे प्रडाक्ट्सखौहाय अर्डार खालामगोन आरो आंनि डिसक्रिपसनावहाय लिंकआ होनायनो दङ स' नोंथांमोना थांनानै अर्डार खालामदो बरिया नेल रिमुभ खालामनानै लाबाय ओमफ्राय दायो आखाइखौ सुना लाबाय ओमफ्राय दा आटा नानोसै आरो साफा हो गया देखो नै आटाया माबाय आशीर्वाद मादो बर' मोननायखौ बारा बानाया गोरोंलै नानिया रोंना रोङाबा रोङो बेखौ बारा बिसास जायाखैलै आं अनजना सानसेबो बानायनाबो जागाबाय न' मिथिया खामथाम न' पुरिखौसो बानायदों आं अनजनाया बानायदे आं मोनसेल' बानायगोन हामा जाबा लस जागोन ना बुस्थुफोरखौ लस खालामनो बायो जोंहा नैबेथिंहाय दहैनो बेखौ मेरिनेट खालामनानै दोनदों आरो ना बेयावहा होजोब्बाय सब मस्ला मस्लिखौ पियाज होबाय बोरमा बेदरावहाय ओमफ्राय मा होनोमोनलाय गरम मस्ला ओमफ्राय बरिया टेस्टि मोनजागोन आरो नैयो पियाज आलु ओमफ्राय बेयो बोरमानि मेजेम आं सिगाङाव बोरमा जायामोन आरो दा ओमफ्राय उनावहा मोनसे धाबा दङ आरो बेयावहा मोनसे धाबायावहा टावा मटनखौ जानानै ओरैबायसा टेस्टि मोनबाय बेनिफ्राय आं माने बोरमा बेदर जाग्रा जाबाय खिन्थु नानिया जाया आरो दासिमबो जानो जाया नों इनि बोरमाखौ जानायनि बाथ्रा बिराद गोथावमोन जाया नोङो बिराद गोथाव नों मोनामनाय नङा बिराद टेस्टि आरो बोरमाया
जेबो लेथ्राबो बुस्थु नङाना जेनेबा जेबो जाखायो गांसो लेथ्राखौ बुस्थु नंखाया नंनाया आंबो मिथियो सबनिस्राय अमा बेदरफोरनिस्रायबो मोजांसो जाया नालाय जाया आरो बांसिनानो आंखौ कमेन्ट सेक्सनाव बुंदों जे खुसिया जाबाथाय दागा खारगोन होननानै एसे एसे दङ नालाय खिन्थु आं खुसिया जानो हाया नोंथांमोना मिथियाखैमोन खोमा आं खुसिया जानो हाया आखाइ जुनाय खुसियाबो जेननाय गोरा जानांगौ खावफोरबायदि गोरा जायो साराया गुदुं जाबाय नानि मैगङा सेरगोन ओरैबा बोखानो मोजां नंखाया लासै हरलै आयौ भगवान बिदि खालामनाङा माबा जाफ्लाव ओइ पियास होनोसै नामा देरनाय नङा देरगोन खोमालै ओरैनो मोखाङा मेंग्रां आरो मेंग्रां जाबावो दा बेखौलाय मानि एवग्रोनांगौ ए बेराखै बेरालै माबायासो बेरो बेलेगासो नै आलुआ गोजा जाबाय इखो दा खांनानै दोनसै आरो Kita pilih apa? Bisa mana? Mana? Restoran langsung naik di jasa dana, Buriana. Dia bangai kop na ada. Ini duralai share ada gizi na bisa. Na puasi. जि गोबाव जाबायमोन गाइस जोङो मटन जायिया बिराद गोबाव जाबायमोन ना आरो दखानावबो जानो लुगैसोदों आङो जोंनि आगै उनसिनाय बिराद टेस्टि सङो संनाया नानिनिखौसो जानो लुगैदोंमोन आंनियाथ' टेस्टि जाखाया नालाय मा होनबावनो अमा बेदरदो बिलाथिदो आलुदोल'सो बिराद गोथाव संनो रोङो आङो बिराद गोबाव जाबाय आं बेदरबो सङिया मालाबा संनानै नोंसोरखौ गासैखौबो नानि लावदुम आदा टेक्ला ओमफ्राय आगै अनजना गासिखौबो जाहोगोन आङो मालाबा संनानै लावदुमा मा होनो नोंनि संनायखौ खेबसेबो मोनजायालै नांबाय संफ्लाथिबाय आरो ना ओइ माबा धाखोनाव नाङा फैफादो नाय गाइस इफोरबायदि संनो गोरों माने ओइ खामजों एरनां गोहैलिबा बेनियावनो दा बोरैबा जानांगोन Wow, benda tasty. Tasty. Iman ludu गेलेबाय थायो आयौ 2M नि गेलेबावदो आगै जितु बियो आंनिफ्राय कइन्सखौ धार लायै हारबाय थायो मिथिबायना आगै जितु नों आंनो अननानै मान हरो ओमफ्राय बियो नायलाय गेलेना होबाय थायोलै आगै नों गुमिया गेलेना होबाय थायो नायलाय माहा फार्स्ट नोङो हारिबाय थायो तिनिल'सो 4 मिनिट दंबावो बा जि दुगा खुगायाबा सब हारिजोबना होजोबो ओमफ्राय आंनो र' खेबसे नायनो आयौ गुदुंथार खेबसे नायनो वाव रेस्टुरेंट বনোৱা নিচিনা হৈছে এই যে অরুণ বাবুর বাড়ি থেকে আনলাম ছাগল মাংস তারপরে বানাইলাম আমি এই যে কত বড়িয়া আয়ু গোটাও যা দাং দিনি जाजोबगोन ले हारसिंनो जाजोबगोन आं साला খুব ঠেনা दोनदो इखो दा बनायनो साइ जोंनि बेदरा बोरै जागोन बरिया ना बरिया फोजोबनांगौ फोजोबदो What a tasty
नै गाइस करिया जाखाबाय जोंनिया एसे रोसिखोन दोनगोन आरो जोङो दायो साखिनायनि उनाव एसे ओमफ्राय बेदरखौ दसे स्लानो आलु ओमफ्राय दसे लाबाय वाव सामस साखिनाय गैयालै देलाय Wow, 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 wow. Sani mancing संदोथ' नों सानि मानसिनि आखायानो आंबा बांसिन गोथावसिन जायो नालाय पुरा रेस्टुरेन्टाव संनाय बायसा गोथाव मोनो होनथियाखै दा एकदम गोथाव जामारदों माने इदि भिडिअ जानानै होनबाथाय होनथिनाय बायसा नुवा होमबा इयो जाबावसिगोन आरो मोनसे जाबाय नै देखो बयबो अल्प नों मानो अल्पखौ बाराद्राय होदों होनबा बा गोरों मारलै बेबि नायफै आंनिया गुल जादों बेबि गुल जादों नायफैनाय आंनिखौ नायफैना खेबसे रुटि बानायनायखौ गुल जादों नोंनिया जायो इदि जायै थांदो गरम गरम दे गरम वाव दाखालि फुलमुननिख्रुइबो मोजांसिन जादों दस'लै आंनियालाय र' जायाखै ओइथिंखौ माहाय माबावो गोदोलै जाबाय दा हामासो वाव मेरा आंनि फार्स्ट रोटि बानायनाया नाय बेसे गुल जादों नानायखौनो गुल जायाखै मा माबे जोंनो गैया बाटारा इखायनो आलु फ्रायखौ बानाय नांगौ वाव नुदोंना खरखौ होनांगौ आब' हा खैथा खरि जागोन रुटिखौ खयथा खरि जागोन जेमान हायो इसिनि जागोन ने सावना होगोन दे नों इखौबो माबाग्रा खाम नङा गोजाननिफ्राय देखाय खेबसे खेबसे होनाय बुदागाय जादों माथो आं माबा खालामनांगौ फुटा माबा लुसु जालायलायदों न' फुटा जादोंलै र' थारबायलै आयौसो गारबाय आब'आ बिराद सिन्था जायोलै मालायो आं बेलेगथिंसो खालामखादो दे खुगाखौ र'ब्रा नुवाखै उन्दुनाया गावखौल' रोङो बायसासो आंनि मोखां बायसासो दालाला मोखां बाहाय सोरनि मोखांलै बेला आंनि मोखां लावजों आब'नि मोखाङा गोलाव दा ओमफ्राय गोलाव जादों रुटियाव गोलाव नङा देन्जार गरम जादों ओइ जा गरम जाहैनोसैलै बानायना होनसै दा आब' जाहैनोसै न' ओमफ्राय इखौ हायना हरदो होमबा जों दायो जाग्रोनोसै गुदुं इसोरो मालाय ओंखाम जागोन ना जों माने रुटि जागोन बेखायनो बेयावहाय लावदुमनो थाखाय बेदरखौ हायनानै दोनबाय आङो ओमफ्राय रुटि गांनै ओमफ्राय आसारबो होनोसै एसे एनै बेयो जाहैबाय दाखालि एक्सप'आव थांनानै थिंख्लि नङा थिंख्लि होनफ्लांदों माबासो जलफाय आसार एसे दोनथ'बाय बिथिं आंसो जानो लुगैयो ओमफ्राय नै आलु फ्राय माने बेखौ सोंहैनोसै आरो ना माबायसा जादों टेस्टआ गोथाव जादोंना जायाखै होननानै आलु फ्राय बारा जाया एसेल' होनसै आं नै रेडि जाबाय लावदुमनो हैनो थाखाय आं देखायनो र' मा लादो नै बोरमा बेदर आलु ओमफ्राय रुटि आलु फ्राय ओमफ्राय जलफाय
नागिरबाबो माबा इथिंसो जोंनि हेलौ मिस्टार गेम्स गेलेबाय थादो ओरैबायसा बिजि नाय जानाय नायना टेस्टखौ स्पुना र' स्पुनखौ लांदाव हरदों दे टेस्ट करके बताओ कैसा हुआ है आई एम द कुक मा थुरसि देना मानो खाल्टा जात नामा दे माखौबासो माबायसा जादों ओमफ्राय रुटिया माबा बेलेगाव गोसो थानानैसो बरिया होननाय बायसा मोनबायलै आं मोजांबो होना ओमफ्राय रुटिखौ जानानै दे रुटिखौ जानानै ने मोनगोन नोङो बेबायदि हिनजाव रुटि बनायनानै जानाय रुटि बानायनानै बनायनानै होफैनाय बिहारि हिनजाव लाबासो बिदि मोनजागौमोन नोङो बर' हिनजाव लानादि नोङो ओंखामबो मोनजायो रुटिबो मोनजायो रुटि बाइक गोरा जादोंलै रुटि बाइक गोरा जादोंलै बोरैबा होनखायोमोन खस्थ' खालामनानै बानायनायखौ मा खालामोन मानि थाखाय मा होनांगौ नोंनियाव नायबा थाबावनो हायोना बेलेगा सिकेन गायोना सदानि रुटिसो बानायनानै जायो देलाय इफोरबायसा गेमनि एडिक्टेड हौवासाखौ प्लिज रावबो लानाङा आं बुङो Oh my god! Wow! I don't like him. इतनी कष्ट करके बनाती हूँ फिर कुछ भी नहीं बोलता है पूछने से भी खुद ही खाना पड़ेगा जानाय टाइमाव मोजाङै संबाबो मोजाङै रायलायनांगौ ना बोरैबा रायलायो बुंबायबा बुङोबा बिराद गोथाव रुटिया एसे गोरा जादों बेखौ गाखेरजों सुनायलै दैजों नाङा गाइस नै जाखांनानै फैबाय आं रुटिखौ बारा जानो हाया गांनैल' जाबाय गांनैखौबो माने साइडनि गोरा गोराखौ जायाखै आरो सिंनि गेजेरनि गुरै गुरैया इखौल' जाबाय आरो बारा जानो हाया ओमफ्राय मानसियासो लोदोदोथार किटचेननिफ्राय बेडरुमसिम फैबाय बेयावनो मेंबाय